जों फुरा साखाफारा गाबोन जुदि बिसायख'थिया जायोबा गाबोनबो जोङो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थियारि जानानै दङ आरो इउपिपिएल दोलानो बाव खाथाङै देरहाखागोन गुबुन दोलाबो जेबो खामानि गैया 100% बाव इउपिपिएल दोलाल' देरहागोन आरो गुबुन हान्जानिबो जेबो खामानि गैया। थांनाय माखासे समाव सार इउपिपिएलनि राजु नार्जारि बिथाङा बुंदों जे गावसिनि इउपिपिएल पार्टियाहाय 100आव 100% देरहाखाबाय होननानै बिथाङा मोनसे निउसनि गेजेरजों होदों बिनि सायाव नोंथाङा मा बिबुंथि? बेथ' खुगानि बाथ्रासो दिनै प्रेक्टिकेलासो बुंगोन बे बिथां बुंनायखौ आं खोनायाखैबो आं दा नोंथांनिफ्राय आं खोनाबाय सासे पार्टियाव थानानै गावनि पार्टिखौथ' मालाबाबो फिसा आखाया बा मालाबाबो गाहायाव दोनखाया बे जाहैबाय पलिटिकेल डायलगसो। बनरगावआव बिपिएफनिफ्राय गार्जेन मोननाय बनरगाव ब्लक कमिटिखौ नायबाय थानाय सार जबिराज दैमारि बिथां सारा फंनैसो बिबुंथि लाखिगोन दा भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांदो। ब्लक कमिटि बिपिएफ हिसाबै नोंथांमोननि समस्थियाव बिपिएफ हिसाबै माबायदि अनसायनाय मोन्दों नोंथाङा? गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय हामबाय बावहरबाय थेंक्स होबाय दिनै नोंथांमोनाबो जोंनि बे प्रग्रामाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। जेरै जोंनि बनरगावआव मोनसे वार्कार मिट जादों बे मिटआव बा बे मेलावहाय जोंनि प्रधान बिपिएफनि आफादगिरि श्रीजुत सार आंलाबो नुजाफैदों गावनि भट आरो नुजाफैनानै बिथाङा जोंनि बे समस्थिनि मोनथामबो दालायजों वुमेन बा इउथ बा बिएसइउ बा पेरेन्टजों मोनसे इन्टारेक्सन प्रग्राम लादों दा बे प्रग्रामाव सारा जोंनि गोबां गावनि गोसो गोरबोजों गोबां मोजां फोरमायलांबाय जाहाथे जोङो फैगौ एमपि इलेक्सनाव जों गोसो गुदुं बेबादि जेरै दिनै नुदों बेबायदि जोङो मोजां खामानि मावनानै जाहाथे जोंनि एमपिखौ जोङो देरहानो हायो 2024 निर्बाचनाव जोंना सारा फोरमायलांबाय आरो जोंनि बनरगाव ब्लक कमिटिखौ नुनानै सारा गोसो गोरबोनिफ्राय मोजां खुसि बा मोजां मोनसे आसा थानाय गावखौनो दं। दिनै जे डिलिमिटेसननि गेजेरजों जिथु समष्टि दाफामनायनि गेजेरजों नोंथांमोननि बनरगावआ मोनथाम समष्टियाव गावस्रालांनो नांबाय बिनि सायाव सोरबा रायजो राजा बा सोरबा गोरों व्यक्तिफोरा बिनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों नामा? औ जोबोद इम्पर्टेन्स पइन्ट बे नोंथां सोंनाया नंगौ गोबां जोंनि बे बनरगाव समष्टिनि रायजो राजाजों लोगोसे बा माखासे जेनेबा जोंनि बनरगाव समष्टियाव आनसलिक एबसुफोर बा सोरबा पेरेन्टफोर बा बुद्धिजिबि इन्टेलेक्सुवेलफोरा गोबां दुखु फोरमायनाय होदों मानो होनोब्ला जोंनि बनरगाव समष्टिखौ ओरैबायदि मोनसे ओरैबायदि गाज्रि बोखावजोब्बाय जे डिलिमिटेसना दाखालि जादों एसेम्बलि डिलिमिटेसनाव मोनथाम थुख्रा बानायबाय जोंनि नैबे बनरगाव खाग्राबारि गामिखौ दतमा समष्टियाव हरनानै बंसिगाव गसकाटा बेलथारि आवलिगुरि मागुरमारि सिफांजरा ओरै बे गासिखौबो बावखुंग्रि समष्टियाव हरबाय आरो माखासे दै बारनानै दरामारि बेफाराबो क'क्राझाराव हरबाय। गोदो जोंनाव बे समष्टिया मोनसेल'मोन क'क्राझार इस्ट बा क'क्राझार वेस्ट होननानै जोंनाव दानानै होदोंमोन खिन्थु दिनै दाख्लैनि बे डिलिमिटेसनाव खालामनायाव मोनथाम थुख्रा बानायबाय जों असम्भब मोनदों जोंनि बावखुंग्रि जोंनि बंसिगाव गामिखौहाय बा बेलथारि गामिखौ बा गसकाटा गामिखौहाय बोरैहाय बावखुंग्रियाव लांखो मा जाहोनाव बोरै मा एंगेलजों बोनानै लांखो बेफोर बे सिमना बोनायफोरखौ जों बिराद आसुरित मोनदों आरो जोङो बिपिएफ दोलो जानानै जोङो जोबोद दुखु मोनदों बा जों जोबोद सेटिसफाइ नङा जों बेखौ बुंबाय थादों बा जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि सारमोना बेखौ बुंबाय थादों समष्टि सोलायनायाव जा मुलाम्फा जेबो गैया खिन्थु बे बाउन्डारि जे बानायदों बेनि सायाव जों खुसि जायाखै समष्टि बानायनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु बाउन्डारि जे बानायदों बेनि सायाव जोंहा जोबोद दुखु फोरमायनो बा दुखु मोननाय फैदों जोंनि गोसोआव आरो फुलि सेटिसफाइ नङा जों बोरै बारख्ल' मोनसे दतमा गंसेयावथ' खमसे खम दतमायाव दोनथारनांगौ बे जोंनि मोनसे जाहा गोदो बिर सिलागा मोननाय जोंनि एक्स बिल्डिं फाउन्डार बा बारग' चेयारमेनमोन बे सारनि
गामिखौबो दानख'नानै जे बावखुंग्रियाव लांबाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो गसकाटा गामि जेराव जोंनि एखेबारे दतमाजों नांजाबनाय BSTS थानायाबो दतमाजों नांजाबनाय बेफोरबायदि गामिखौ बोरै बोखावना लाङो जों नुदों आरो मगेराग्राम PSआव थानायफोरखौ माखासे बोखावनो जोंहा बुंनांगौ गैयामोन खमसे खम नैबे दतमा PSआव थानायफोरखौ बोखावनो नाङामोन खुब बेखौ जोङो दुखु मोननाय आरो जों बेखौ सेटिसफाइ नङा दिनै UPPL सरकारा आसामावबो आरो BTCआवबो UPPL सरकारानो दिनै सलायगासिनो दं बिथांमोन थासेयावबो दिनै माखासे नोंथांमोननि BCDCआ बावखुंग्रि जेनेरेल समस्थियाव थांनायाव नोंथांमोना दुखु मोननाय फोरमायदों एक्सुवेलि दहाय जोंहा जोंनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट हाग्रामा महिला सारा बुंखालांबाय बे बाथ्राखौ डेलिमिटेसननि सायाव दाखालि 19 तारिख थांनाय 19 तारिखआवहाय बेखौहाय रिडेलिमिटेसन खालामनो बा मोनसे समाय होदोंमोन जोंनो बेवहाय जोंनि आसामनि मानगोनां मुख्यमन्त्रि सार हेमन्त बिश्व शर्माया लेंहरदोंमोन जाहैबाय जोंनि दानि BTCनि चिफ आरो एबसुनि आफादगिरि बिथांमोनखौ लेंहरनानै सोंदोंमोन जे नोंसोरा माबाफोर बुंनांगौ दं नामा हयथ' बुंदों जाहैबाय बिथांमोना जोंहा जेबो बुंनांगौ गैया बा थिगैनो दंथ' होननाय इयास थिगैनो दं होनदों जाहैबाय जोंनि नुनायावथ' थिग जाथाराखै मानो होनोब्ला आं दहाय बुंनाय जेरखम दतमा PSआव आन्दाराव जोङो बनगाव गसकाटा गंसिगाव जोङो एखेबारे जों दतमायाव थायोबाबो जोंहा बुंनांगौ जेबो गैया बेफोर गंसिगाव गामि बा जोंनि गसकाटा गामि बा दावलिगुरि गामिखौ बोरै थबखौ बावखुंग्रियाव लाङो खमसे खम मगेराग्रामनि आन्दाराव थानाय PS आन्दाराव थानायफोरखौ एसे एनै लांनायबो जा बांद्राय बुंनांगौ गैया बा क'क्राझार PSआव थानाय माखासे थांनायबो जाबो खमसे खम नैबे बनगाव जों दतमाजों PSआव लोब्बा थानायफोरखौ बिदि खालामनो नाङा बेखौ जोङो दुखु मोनो आरो बेखौ जों सेटिसफाइ नङा होननानै जोबनाय बेलायाव जिथुके UPPL सरकारनि गेजेरजों BTCआव माखासे सोरलां बोरलां अबस्था फैबाय दा नोंथाङा नैबे बनरगाव समस्थिनि सासे दैदेनगिरि जानानै फैबाय थानाय समाव नैबे बनरगावनिफ्राय जायखि बिजाथिया BPF दोलोनि जानानै फैया मानो बिथांमोनखौ देरहासार खालामना हरनांगौआव रायजोखौ माबायदि आह्वान खालामो मेसेज माबायदि आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो बनगाव समस्थिनि साफ्रोमबो रायजो राजाफोर साफ्रोमबो जनजाति गोष्ठी जिखुनु जोंनि समस्थियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयखौबो आङो खावलायो जाहाथे फैगौ 2024 MP बा फैगौ 2025 जोंनि काउन्सिल इलेक्सनाव जोंनि BPF दोलोखौहाय एकदम गाजा गोमजायै देरहाहोनो हायो आं बेखौनो आसा खालामो आरो बेखौ अनुरद खालामो रायजो राजानि जोंनि बनगाव समस्थिनिफ्राय जाहाथे जोंनि दोलोखौनो हाग्रामा सार दैदेननाय दोलो BPFखौनो देरहायो आरामै जयजगखौ खालामो आसा खालामो थांनाय माखासे समाव सार UPPLनि राजु नार्जारि बिथाङा बुंदों जे गावसिनि UPPL पार्टियाहाय 100आव 100% देरहाखाबाय होननानै बिथाङा मोनसे निउसनि गेजेरजों होदों बिनि सायाव नोंथाङा मा बिबुंथि बेथ' खुगानि बाथ्रासो दिनै प्रेक्टिकेलासो बुंगोन बे बिथां बुंनायखौ आं खोनायाखैबो आं दा नोंथांनिफ्राय आं खोनाबाय सासे पार्टियाव थानानै गावनि पार्टिखौथ' मालाबाबो फिसा आखाया बा मालाबाबो गाहायाव दोनखाया बे जाहैबाय पलिटिकेल डायलगसो आरो बिथाङा बुंनो गावनि BPPL दोलोखौ 100आव 100% देरहागोन होन्दों गावनि खोथा खिन्थु ग्रास रुट लेभेलाव ओंखारनानै नायफै सोर दोलोआ बेसेबां गोरा जानानै दं सोर दोलोआ बेसेबां गोहो जानानै दं बेखौ बिथांमोना नायफैबानो जाबाय दिनैनि दिनाव बा फैगौ दिनाव आं बेखौ रोखायै बुङो दे जायफोर बिथांमोनहा भिडिअखौ नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल